क'क्राझार जिल्लानि सासे गोख्रों राफोद खौरांगिरि क'क्राझार प्रेस क्लाब आरो बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि गाहाय नेहाथारि हान्थिगिरि नार्जारी बिथाङा दिनै खौरां बिजोंनिफ्राय बिदाय लाबाय। थांनाय 2003 मायथाइनिफ्रायनो सुबुं समाजाव खौरां दैथायबोनाय आरो सुबुं समाजनि गाहाम हाबा मावबोनाय अरायसम हर सान समाजनि थाखाय खौरां दैथायनायनि गेजेरजों गावखौ बावसोमबोनाय खौरांगिरि हान्थिगिरि नार्जारी बिथाङा दिनै खौरां बिजोंनिफ्राय बिदाय लाबाय आरो गावनि खौरां बिजोंनि गासै बिबानखौबो दिनै मोनसे बिदाय हाबाफारि लानायनि गेजेरजों बिथाङा नागारबाय। बिथांनि गोबाव समनिफ्रायनो गोख्रों राफोदै मेंनो रोङै बादि समाजाव खौरां दैथायनायनि गेजेरजों हाबा मावबोनाय खौरां बिजोङाव मोनसे जारिमिननि नेरसोन गारबोनो हादों। क'क्राझार सहरनि गागि खौरांगिरि हान्थिगिरि नार्जारी बिथाङा दिनै गावनि माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय गावनि बिबानखौ एंगारबाय आरो खौरां बिजोंनिफ्राय बिथाङा बिदाय लाबाय। अदेबानि क'क्राझार प्रेस क्लाब आरो बड'लेण्ड जार्नालिस्ट आफादनि गाहाय नेहाथारि बिबानखौ बिथाङा एंगारबाय, लोगोसे खौरां बिजोंनिफ्राय अरायनि थाखाय बिदाय लाबाय। गिबियावनो गासै खौरां सिबियारि खौरांगिरि लोगो गागि खौरांगिरि आदामोननिसिम बायद'मोननिसिम जुनियर खौरांगिरि फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय। फ्राय गोलाव 20 बोसोर जार्नालिस्ट खौरांगिरि खौरां सिबिनायनि उनावहाय आं दिनै गावनि माखासे एंगारहायै जाहोन आरो न'खर दैदेननायनि थांखियाव आङो एक्टिभ जार्नालिस्टनि फोथारनिफ्राय आङो गावखौनो गाव दिनैनिफ्राय आङो बिदाय लाबाय। बेयाव खार'ना मोनसेल', गाव गावनि जिबन दैदेननायाव गोबां खामानि थायो, गोबां थांखि थायो। सासे सुबुं हिसाबै न'खर दैदेननांगौ दङ, समाज दैदेननांगौ दं हिसाबै आं खौरां सिबिनायनि फोथारनिफ्राय जुदियोब्लाबो एक्टिभनिफ्राय आं मोनसे आनज्रायबोदों। खिन्थु फैगौ समसिम खौरां फोथारनि मुलुगनि सुबुंफोरजों एबा खौरांगिरिफोरजों जेब्लायबो गोथौ सोमोन्दो लाखिनानै गावनि जिउ दैदेनलांनायनि मोनसे थांखि लानाय बायदि आं दिनै क'क्राझार प्रेस क्लाबनि नेहाथारि बिबाननिफ्राय आं बिबान गारबाय। लोगोसे बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि नेहाथारि बिबाननिफ्राय आं गारबाय। जुदियोब्ला गारदों खौरां फोथारनि एक्टिभनिफ्राय, खिन्थु आङो जेब्लायबो समाजनि सिबिनाय खामानियाव गावखौ गाव नांथाबहोनो थाखाय आङो डाइरेक्ट जार्नालिस्ट एक्टिभिस्ट खामानिनिफ्राय आं नागारबोदों। नोंथांमोन गासै अनसायगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय साबायखर बावबाय आरो फैगौ समाव जोंनि ओनसोलनि गासै खौरां सिबिनाय खौरां फोसावनाय फारसे जोंनि क'क्राझार प्रेस क्लाबनि सोद्रोमाफ्रा, जोंनि प्रेस क्लाबनि दैदेनगिरिफ्रा जेब्लायबो समाजनि गुबै खामानियाव मदद होगोन। समाजनि खौरां फोसावनाय बायदिसिना आयदानि सायाव आं बेखौनो मिजिंथिबाय। आंनि खौरांगिरि जानायनि मोनसे टार्निं पइन्ट बुङोब्ला आङो मख'नांगोन बड'सा खौरां लाइनि बै समनि सानस्नियारि खौरां लाइनि बिगोमा, गावनो सुजुगिरि, गावनो दैदेनगिरि, बड'सा पाब्लिकेसननि मानगोनां बै समाव मानगोनां श्रीजुत सिनु बसुमतारी साहाबा आंखौ खौरांगिरि जानायनि सिगांनिफ्रायनो आंखौ राङारि अनसुंथाइ होनानै गावनि फसंथानाव खौरां सिबिनायनि खाबु होनायनि उनावसो आङो फैनानै दिनै फ्राय 20 बोसोर आं खौरां फोथाराव गावखौनो गाव फोनांजाबनो खाबु मोनबोदों। दिनै बिथांनि गैयैयावबो आं दिनै बिथांखौ दंबादि सानो। मानोना बिथांनि बुंनाय, बिथांनि साजेसन होनाय, बिथांनि जानाखि सुंथानाय बाथ्राफोर, बे सुंथानाय बाथ्राफोरा आंनि गोसो गोरबोआव जेब्लायबो जाखांफैयो। आं जायनि थाखाय बिथांनि मुंखौ जेब्लाबो आंनि खौरां जायनाखि जार्नालिज्म केरियार आं बे जेब्लाबो गोसोखाङो आरो बिथांनि नङामोनब्ला आं दिनै बे खौरांगिरि मुलुगाव आङो गावखौनो गाव फसंथानो हागोन आं खाबु मोननाय नङामोन। गिबियाव आङो सासे सानस्नियारि खौरांगिरि महरै बड'सायाव हाबा मावनायनि उनावहाय लान्थ्रियै 2009निफ्राय टिभि चेनेलाव ओंखारबोदों। बिनि उनावहाय लान्थ्रियै गोबां आसामनि गुवाहाटीनिफ्राय फोसावजानाय गुबुन गुबुन टिभि चेनेल, प्राइम निउज, निउज 18, DY, दा बर्थमान आङो NKTVआव दंमोन। आं गासै लोगो लोब्बा गुवाहाटीनिफ्राय फोसावजानाय माखासे इंलिस पेपारफोर, दा हिल्स टाइम्स, दि आसाम पस्ट आरो लकेलाव फोसावजानाय दा हानि रादाब आरो बै समाव बिजनेबो फोसावजानाय इंखं रादाब बायदि बायदि फसंथानफोराबो गावखौनो गाव मालाबा खौरां सिबिनायाव मालाबा मास मोनसे, मास मोननै, मालाबा बोसोरसे बिदिनो मदद होयै आं दिनै बे फर्यायसिम फैदों। जाय बिथांमोना आंखौ खामानि मावनायनि सुबिदा होदों, गासै बै समनि सुजुगिरि, दानि सुजुगिरि, दानि खौरां बिजोंनि फसंथानफोर, गासै बिबानगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय, मोजां मोननाय साबायखर बावबाय।
आसा खालामदों फैगौ समाव बड'लेण्ड ओनसोलाव बर'नि खौरां बिजोंफोर जेरै बड'साया होन रादाब बा हायेन रादाबानो होन इंखंआनो होन बायदि बायदियाव अनलाइन पेपार अनलाइन पर्टेलानो होन गासै खौरां बिजोंनि गाहाम जाफुंसारनाय मोजां इस्टाब्लिश जानायनि फारसे आं जेब्लायबो आर'ज गाबदों आरो बेबायदिनो जोङो फैगौ समाव खौरांगिरिफोरनि गेजेराव खौसेथि बिदा फंबाय अनलायनाय जाय जेखौ दायथ' मोनदों बेखौ मोजाङै मावफुंलांनो हागोन रुपायन खालामनाय गावबा गावनि खामानिफ्राव आं बेखौ मिजिंथिनानै दिनैनिफ्राय आङो एक्टिभ जार्नालिस्टनि बिबाननिफ्राय आङो गावखौ गाव आनजायनानै दोनबाय দাখিল কৰাৰ লগে লগে আমি অলপ আৱেগিক হৈ পৰিছোঁ তেওঁৰ কিছুমান ব্যক্তিগত অসুবিধাৰ কাৰণে তেওঁ অব্যাহতি লোৱা বুলি তেওঁ আমাক জানিবলৈ দিছে এতিয়ালৈকে পিছলৈ কি কৰে সেইটো পিছত গম পাম তো গতিকে তেওঁ অব্যাহতি পত্ৰ আমি গ্ৰহণ কৰিছোঁ কৰি আমি আজি সঁচাকৈ গোটেই সদস্যসমূহ অলপ আৱেগিক হৈ পৰিছোঁ কাৰণ আমি একেলগে কাম কৰিছোঁ আৰু অহা নৱেম্বৰ মাহত আমাৰ যিটো দুবছৰীয়া কাৰ্যকাল মই সভানেত্ৰী আৰু শান্তিগিৰি নাৰ্জাৰী সাধাৰণ সম্পাদক হিচাপে কাৰ্যকালৰ অন্ত পৰিলেহেঁতেন আৰু আমি এইখিনি সময়তে আমি যিটো টিম স্পিৰিট হৈ আমি গোটেই প্ৰেছ ক্লাবৰ সদস্যসমূহক মই সভানেত্ৰী আৰু শান্তিগিৰি নাৰ্জাৰী সাধাৰণ সম্পাদক হিচাপে যিটো নেতৃত্ব লৈ আমি কাম কৰিছিলোঁ সেইটো সঁচাকৈ আমি নিজেই আত্মসন্তুষ্টি লাভ কৰিছোঁ আৰু শান্তিগিৰি এজন সঁচাকৈ এফিচিয়েণ্ট আৰু অতি চিনচিয়াৰ কৰ্মী হয় তাৰ তেখেতৰ নেতৃত্বতো আমি ভালেখিনি কাম কৰিবলৈ আমি সুবিধা পাইছিলোঁ আৰু তেখেতৰ ভৱিষ্যতটো উজ্জ্বল কামনা কৰিছোঁ नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360